गामि गिदिंनानै मेंजोब्बाय लोगोफोर नै लामानि अबस्थाया एकदम सेस जाजोब्बाय मा बुंनो आरो नै एकदम इफोर माखाया लोमजोबदोंमोन इफोर माखा गासिबो बेयाव मानसि थोरोबनाय जाजोबदोंमोन आरो गासिबो बेसेबा गोजौ गेदेर नै लामा माखानि अबस्था गैला सेस मोनसेबो लामा मोजां गैला बेबादि दलं माइ गायनायफोराबो सेस जाजोब्बाय दानिया बेफोर माखाया सेस जाजोब्बाय मा खालामनो उपाय गैला मोनामजोब्बाय जागा माखाया सेस खानस्रि थैनाय माबा माबि थैनाय एकदम फैला फबजोबदो लामा माखाखो मोनामजोबदो बेयाव माइ गायदोंमोन आरोना नै माइ माखाबो सेस बायजोबलांबाय एकदम लरायजोबलांबाय नै माइ जागोन ना जाला एख' गेरेन्टि गैला इयो नै इफोर माखाया सोरहाबा गायदोंमोन इ फोथाराव गायनोल'सो रेडि जादोंमोन ओमफ्राय सेस जाजोब्बाय आरो फोथारा लोगोफोर बे जाहैबाय नै दैबाना थांखांनायनि उनाव लामाफोरनि हालोदा बेफोरबायदि जाजोब्बाय लोगोफोर नायना लानो हायो नोंथांमोना नै सब गासिबो लामाखौनो खुरख'जोबलांदो एकदम नै जायगा दैबानाया गासिखौबो सिलिंखार दे जगार सार मोजां जगारना बारलि फैबाय एबार नाव लालायनानै सारदो नामा लिसोलाय खबाइना सोरनिलै दङ इयावबो एसे मोनदोआनो सं नाया खायलाय सोरनि ना माखाया सोरनि सगार ना जाखागोन आरो इखौलाय माथो इजों Eti marba para não ligar. Moye Maria Sunda. Não é. Ifale nore que passe. Usule puti ase. Iya tai mar gusi hil lagi beni. Bali. Di Bali dikhangdo. Iya. Iya, Bali. Hoi aise. Dirau nang kaile. Chinese magu. Deh hobo iya teh tuli di. Hei, oli jabo itu. Oli jabo re. Oli jabo lah. Bali. Dia hulai deh. Fishing deh. Bali fui ebar Bali. Oi. Ele diz que massa se kunce.